रायजो राजा नोंथांमोनाथ' बे आइजोखौ नुखाबाय जानांगौ। बे सिख्लाया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मा बुंलांदों नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला जोबजासिम नायलांदो। आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिलांनो नाजागोन। दा नोंथांमोना बे सिख्लाखौ मा बुंनो सानो लोगोफोर? मानो होनोब्ला बे सिख्लाया लाइमोन सेंग्रा सिख्ला बा लाइमोन सिख्लाफोरखौ मा मेसेज होनो सानदों बा मा फोरोंनो सानदों, मानि सायाव गावखौ बेबायदि बुंनानै गावखौनो गाव भाइराल खालामनानै लादों, नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ, बेखौ बयबो संनाय जिब जाथायसो गिदिर जागोन। दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांनानै बा बे भिडिअखौ नुनानै नोंथांनि गोसोआ मा सानदों नोंथाङा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। दा बे सिख्लाया गावखौ फेमास जाजानो लुगैनानैसो बेबायदि खोथा बुंखोना, गावखौ भाइराल जाजानो लुगैनानैसो बेबायदि खोथा बुंखो? दा बिथाङा गावसो मोनथिसिगौ। दा मा बे सिख्लाया बेबायदि फोरोंनोसो, बेबायदि आखल आखु, बेबायदि गियान फोरोंनोसो फेसबुक पेज खुलिदों नामा लोगोफोर? ना नोंथांमोना मा बुंनो सानो बे सिख्लानि सायाव? नोंथांमोना मा बुंनो सानो? नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय।